फिसालाजों बुंजानायखौनो गोसोआव नांलायबाय नोंहा। मेहेरखौथ' माथो होनबावनो, खुगाफोरानो रावफोरानो बिदिनोसै, एसेबो रस गैया, माथो खालामबावनो सोरां। दे एसेबां सानना दे सोरां। नंगौबोथ' आरोलै, मादि जालांस्राखोथाय आंनि लाइफआनो। जानायाबो हले आंनि थाखायनोथ' जाजोबदों आरोलै, मानिब्रा बहाथो मानिया जाखो आंलाय। दा दिनै बेखायनो दिनफोरानो बेबायदि जाजोब्बाय। दासो साननो रोंबायनो नै, दाथ' आरो साननानैबो लाब गैलाना, सोलायथ' जाला। बेबोथ' मोनसे। दे जेरैखि थाङा थांथोंसै दिनफोरा। ओमफ्रायथ' थेंक्स जुलि, आंनि फिसालाखौ एक्सेप्ट खालामनायनि थाखाय आरोना। दाथ' जेखियानो जाया एक्सेप्ट खालामखानांसिगोन दे। माया आरो नोंनि फिसालाखौ मायाजोंबा बोरै बोरै बिदि फिसाला मोनखो नों ओमफ्राय सोरां? मा? दे जेबो नंला सोरां। जानोबा मोनथिला दे आरो। नोंलाय दा बहाथो मोनथिबावनो, आं गैयियावनो मेहेरखौसो मोनबाय। मोजांना मेहेरा बाबाया आंना। नंगौना, बिफा जेरै फिसाला मोद्ला। सैथो बाथ्राखौ बुंबा माबा थै जायोनो बेना। नङाब्रा बिदिद्राय नङाना, मोजांब्रा बाबायाबो आंना। आंनि सानाबाखौबा बिदि होनगुलाया। होननांलायाथ' सान बाबाखौ, मोजांखादा बेहालाय। दे आरो मोजांबाथ' हामबायसै दे। मोजांखाना, माथो सानैबो मोजां आरो। दे अब्लालाय रावखौबो बासाबासिथ' गैया, मालाय गाबागाव जायगायाव सानैबो पारफेक्टखा आरो। बरिया दे आरो होमबालाय। उन्दुनोसै दे सोरां ना, माथो खालामबाय थाबावनो गुसु बोथोरावलाय। र'ब्रा दा थांगोन ना, दसे जिरायदो फैबावनो आंजों। जिरायबाय थाथ'ला दे आङो, दा फैदो होमबा। दे नों हारसिं जिरायथ'। आंनि बिफाजोंनो आरोसै बेनाथ'। बास रायलायनाया जाबायबा। गथ'आनो खाथियाव दङ, गावस्रासो माखौबा। मा बाथ्राथो ओंखारसोयोब्रा, देनाय बुंनाय बिफा। माथो होनबावनो बेखौलाय। नै बिथा, बाम जानोबा फै नोंनि आइजों, बामनि आङो नोंखौ। बामजाया माथो आं। अब्लालाय माथो, गोदो उन्दैयाव बामनो मोनैखाय दा बामनोसै आरो। नै नोङो। थाम नोंनि आबासाना। बिमा फिसा आरो। दसे रायलायबायब्रा आबा, माथो जाखो देनाय। दाथ' आरो गावहा नोंजों रायलायबाबोथाय, बिमाजों रायलायबाबोथाय आरो। मेगन सादों सोरां, मेगन। बाब्रे, माथो खालामबावनांगौ होमबालाय आंलाय। नै मेहेर बाबा। गावबागाव फिसालाखौ गाबज्रि बिदि। आंथ' नोंखौबो गाबज्रिगोन। दे होमबा नों थाथ'दो, थांनोसै दे आङो। आफानि जिउनिफ्रायनो ओंखारलाङा मानो? मेहेर। सोरां। माथो आयाबो ओंखारलांबाय नालाय बेबो ओंखारलांथोसै। मानोथो फैफिनबावखोब्रा आंलाय, बे मानसिया सेस जाखाबाबो जागौमोनलै। वाट ए लाइफ ना सोरां। वाव, खाथ्रालै नोंनाबो जिउआ। नों बेयाव? दासोलाय बहानिफ्राय? आंनि न', आंनि रुम, आंनि गोसो। बेवहायथ' आंसो थायो। नोंना एसे मेन्टेल प्रब्लेम खोमा ना? एकदम थिगैनो दं। अब्ला आंनि न'आव फैनानै, आंनि रुमाव फैनानैनो गावनि होननो। बे आंनि बिफानिसो न', मोनथिबायना? बे सोरांनि ना? बावदोंसोलै आङो, बेना सासे बेबायदि फिसालाबो दं होनदों नामा? बावदोंबा एबार गोसोआव लादो। That's me, मेहेर। नोंखौलाय मा गोसोआव लानोब्रा आंलाय? गेट आउट आंनि रुमनिफ्राय। आं थाङाबा मा खालाम नोंलाय? आंनाथ' रावबो फंबायानो गैखाया। बिनिफ्राय नोंजों जेबो नांनो गोसो गैया आङो। ओंखारलां। मोजाङै बुंदों ना? ओंखारलां। दंफानाव दाबिहैब्रा रुमखौ, एथ' मेला रुमाव आंनि रुमखौसो मोनबाय नोङो। मेहेरा जेखौ फसायो, जेखौ नोजोर होयो, बेनो आंनि जायो। नाम लिरनाय दं नोंनि, लिरलायनांगौ मा दं? आंनि बिफानियानो गासिबो आंनिखा। सोराङा बुंहरदों नामालै? दस्रायाव थां नोङो। आंनि रुमाव फैनानै आंखौ बिदि होनो नोङो? नोंसानो अमाया जेलनिफ्राय थिनहरदों ना बेबायदि खालामनो? बेटा, आंनि आइनियाव दाथां। पापि गथ'फोर माथो जाबाय थाखो? नुवाखै नोंसाला मोजाङा आंनि रुमाव फैनायखौ? आं दसे मा गैया, आंनि रुमावसो काबजा खालामफैबाय माथो बेलाय। मम, बेखौ दानो गेट आउट खालामहर आंनि रुमनिफ्राय। सानाबा सिरि थादे। मानो थांलै आंलाय? ओमफ्रायथ' नोङो बुंखायाखैमोन दा आं जेरै गोसो बेयाव थानो हागोन होननानै? बुंदोंथ' मेहेर बुंदों। मानो हाया जानो, हागोन। मानो हाया जानो? ओमफ्राय
नोंनि रुमा माथो जाखो मेहेर आं एसे मोजां दाख्लैसो मोजां बानायना होखादोंमोन मेहेरा बेखौसो फसायदोंना मानो थानो आं जेराव फसायगोन बेयावसो थागोन आयौ जा अख्रालि गथ'आ बेबो बिमा होमबा बिनि थाखाय आं खारनांगौ नङा आबा नङा मानो खारनो नों देनाय मानो खारनो नोंनि रुम ना मानो खारनो आबा आंथ' मिथिखायालै बेयावनो थागोन माने बेयावनो थाखागोन आं नोंसोर नालाय आंखौ खुसि खुसि लाखिगोन आलो गोजोनै जेरै गोसो बिदिनो थानो होगोन बेथ' बे र' आबा मेहेर ओमफ्राय माने नोंनि आदाया जे बेहाय थाखायोमोन ना आबा माथो मोखां नायबाय थाखोब्रा मालायनि रुमावनो लासिं सिं फैलाबाय थागोन आबा सना दे थाथ'दो दे ओइ नोंखौनो लाजिगोन नालाय आङो ब्रादार ओमफ्रायथ' नोंबो बेखौनो फसायबा होनबाथ' सानैबो बेयावनो थाबानो जायोना सानैबो बेयावनो थानायालाय वाट्स दा प्रब्लेम बे थामोन नो देट्स माइ गोनांथ' नै बिदि हामा नङाना मानोलाय बिदि दावराव जानांगौ जाखोसै रुमखौ लानानैलाय इमान बुरजा रुम दङ हा होमबालाय जोंनि रुमावनो थाहैदो थां सानैबो बेसो मानो बिदि सेफैलै आयै नोंसाला मोजां ना आयै बाबा सान दे होमबा बेखौ बेयावनो थाथ'दो जेबो नङाना आबा बेयाव थानो आंनि रुमाव आंनि जायगाखौ आयै नों बेलेगनो होनो नागिरदों आबा बेलेगथ' नङा आंनि नङा जानोबो हाया नोंनिबो नङा आंनिबो नङा सोरांनिल' सानाबा बिदिखायनो न'आवनो थानो बास्रायो आङो दाथ' बांसिनसो थानो बायो आं मोजां जागोन ना आयै बिनिफ्राय डाइरेक्ट ओंखारलांखानायानो आङो सानाबा मा होनलाबायखो नोङो दिनै सानाबा बेखौबोथ' माथो बुंनो बेखौ बुंजायो ना बेखौ बुंजायो रावखौबो बुंजाया मानोथो लिंहरो नोंसोरलाय आंखौलाय मानोथो लाबोयो नोंलाय मा मिथिगौसै जेखौ गोसो बेखौनो खालामनो होनखादोंना लागाव सोरांनि न' ना है रावखौबो नांजायालै आङो बिमा फिसा सेनायखौल' मिथिगौ साला आंनि बिफाखौथ' सेबायानो दासो नंखायखौनो फैदों सना आबा दे मेहेरा थानो गोसोबा थाथ'थोंसै जेबो नङाना ने नोंनि थाखायथ' जेबो नंखानाय नंला दा आयै मेहेरनि अननायाव खाना जाबायना नोङो मा होनदों नों आबा मेहेरनि अननायाव आं खाना जाबाय मानो बिदि साननांगौ जाखो सोरबा बिमाया गावनि फिसाखौ अननायाव बेबायदि फाराग खालामनो हायो नामा दिनै रायलायनो गोसो गैथ'वालै आयै प्लिज मोजां खालामनो थांब्लाबो गाज्रिसो जाजायो आयौ बोथोरफोरालाय मानो बिदि जालाबायखो मानोबा गोसोफ्रानो बोरैबा मोनगासिनो आंखौ जों माबा जासिनो जेब्ला आं बोरैबा मोनखायो माबा मोनसे जाखाथारो बिनिफ्राय खारनायखौथ' बावखादोसो नोङो एकदम गैथाला बेबि हाबाया गाबोन सानसे खुनुरुखुम नेदो आरो ना साव गोनां बेजों हाबा जाथारा माथो आङो दाथ' जाया होनबा बहा गबावनो नोंलाय र' बिराद दुगि नामा नोङो मा खालामनोलाय साला मोजां बुंबा मानियाथ' ना नोङो आथ' बेबि आरो सिखार होनखाबाय ना गवा नोङो गवा ना माया नोंनि साननाया माब्लाबाबो फुरा जानाय नङा दायबाय थादों फुरा जाया ना माया र' नोंसो बिदि र' नोंखौ र' साला नोंनि दुगियाना न'आव थांफिनबाबो नोंथ' आरो माबोरै थांबाबो उफाय गैखानाय नङा र' आंनिनो जानाय जेब्लायबो र' मानो होगोन दालाय बरिया बहा खारनो एसेब्लाबो आइजों हजों थांना फैना गोसोफोरा मोजां मोनबायलै आंना नङाब्लाथ' सोराङा मा नांजानो आरोना दा गाज्रिखायसो गाज्रि होननो हाबायलै आइखौ गावहानो माबा मोनसे खालामखादो ओमफ्रायथ' जुरि ना बेसेबां अननो हायो नायनोथ' आंबो ओरैनोथ' सायावथ' बिराद अनो ना आंखौ गोसो सिङावबा माबायदि सोर मोनथिनो आरो सैथो खोथायाथ' बेनो ना बिमाजों नङा आंनि मेहेर मा बेदरा जाबायना जानायखायनोथ' नै लाबोबायबो आङो चिकेन लेग पिस जादो आरामसेनो बनायनानै लाबोखाबाय दे मोजां दासो समायदों दा सोरांनि वाइफ माने आंनि बिमा जानो एसे बिथा आबा
लाजिबायहाय आङो बिदिबा मानोबा मानो होनबा सिगाङाव मा बिदि नङामोन आरो आङो आबा हनामोन नोंखो मा मिथिनो आरो नोंखौलाय हरबाबो नै आबा एसे मोजां बनायना होबाय आं नोंनो गावनि फिसालानि लुगैनायखौलाय मारैथो जाफुंहोआ जानो दिनै दाथ' नायनाय बेसे अनो आं नोंखौ नै आबा जौबो लाबोफाखाबाय आङो मा औ नोंबो माने बिराद जौ फाग्ला जानो गोसोथारना आबा बेखायनो आरो नों आंनो जौबो लाबोदो औ नै बिलाय दे बेथा बेबायदिनो लोङै जायै जौ फाग्ला जाबानो जाबाय दे आरो बेसेथो माना खालामनो नोंथ' बिदि माना खालामबाबोथ' जायाना दे होमबालाय गोसोब्लानो लोंबानो जाबाय आबा आथ' गोरान गिसि गोजा बेफोर गासैखौबो मोनजोबगोन दे आबा न' गोदाव सोरावब्रा बेलाय आइमिन जेबो प्रब्लेम मोनासै आं जौ लोंनायखौ उल्था आंनोसो लाबोना होफैबावलायबाय मानोबा मानसियानिसो जुदालै बियो जेखौ खालामथिनगोन बेखौथ' खालामखाथारालै आंखौ लोंथिनदों लोङा माथोसै आङो नों जेखौ बुंगोन बिनि उल्था खालामखागोन आं नुदों आबा साननैसो मा ओंखाम होआखै बेनो गावनो गाव थिग फैबाय दा हनै औलै आयै ना आफासोना हामाखौ दिनैबाय थानो आं पन्डित बाबाजों रायलायखाबाय हाबाखौबो थाबैनो खालामहैखानोसै मन्दिरफोरावनो मा होनदों नोंसोरो औ आंनि जानो गोनां बिहामजो गोदान माबा आंनि आबाजों आरो नोंनि हाबाखौ मन्दिरावनो खालामहैनोसै आरोहाय बिसोरथ' आंखौ जबरदस्ति हाबा होनो नागिरथारबाय माथो आं मा खालामबावनो जाखो 24 घन्टा आंखौ नेबाय थायो बिसोरो जेरावबो थांनोनो होआ दालाय आं बिनिफ्राय बोजों माब्रै सोरनो खबर होबावनो माबोरै खारबावनो जाखो नाथाय माब्ला ओइ बेबि रब्रा बांद्राय नेनांला नोङो आंथ' रायलायहरखाबायानो बाबा पन्डितजों नै बिहामजो रावखौबो लेंहरला ओरैनो जमा उनाव माबा पार्टि होनोसै आरो सिन्था दाजा नोंसिनि न'खराबो आंखौ एक्सेप्ट खालामखागोन दे गनायखागोन हाबाल' जानो होग्रोना ओमफ्रायथ' थांगोन ना सानैजों आरामसे दाउला खासि मासे दंखायो लानानै थांगोन आलासि जानो नोंसिनाव आइखुनजो मोननाव हाबा जाबालाय माथो सिन्थासै आबा ने अब्लानोबा गनायखागोन दा नङाबा माथो लैया ने एफा सुन्दरी एफा मोजां बिहामजोखौलाय आंलाय बोरै हगार हरबावनोसै आयो हा सोरनिबा नोजोरसो नांलायलांगोन बे थुथु हाबा थाबैनो हाबा खालामखादो जागोन आयै जागोन मानोथो लाबोथारदों आंलाय बेखौलाय एकदम पेरे पेरे पे थाबैनो बेबि ना थाबैनो आरो फाग्ला फाग्लि गोजा खोमाहाय बिसोरो बिमा फिसानो आंखौसो फाग्लि खालामलाय लांसिगोन सुनि दिनाव दे बेखौ लोगो मोनखांखो आं एथ' ना बुंखानोसैयाबो आंखौ बिदिसो लाबोबावदों बियो सनाबाना आयो बिहामजो हा खामानिफोरखौलाय माखौथो रोङो नोंलाय माखौथो ओरैनोथ' आं गासैबो खामानिखौनो रोंजोबगौ आबानै रोंजोबखाबावोसो नै नाथाय खालि जानोल'सो रोंगौ आङो हाबाब आयो हाबाब हा जानोल'सो रोंगौ बिदिबा गोथाव ओंख्रि संना जाहोनांगौ मा जाबावनांगौ जाखो आयै दे आबा जेबो नङा हा महराथ' मोजांखायानो आखलफोरालाय मा फोरोंबानो रोंगोन दे गामोन साननै सानथामजोंबा रोंलांगोन बे मावदावबानो जेबो नङा बेफोरो बा आयै बा बिदिसो जानांगौ बिखुनजोआ नुबाय बेबि आंनि आइया देन्जारखालै दे बिदिब्लाथ' सबायाथ' फुखानांगौआनो नै हा सबायखौलाय फुनो रोङोना रोङा जाखोसै नोंलाय आं सबायबो फुनो रोङा नोंसोर जि खामानि होआ मानो जेखौबो रोङा आङो आयै हे मा जाबावगोनलै आंनि हिनजावालाय माथो हनै जेबोखौनो रोङालै आयै बुंबायना आफासोना बे आखलफोरालाय मासै उनाव थिग जालांगोन आरोबाथ' जों जेखौ थिनो बेखौथ' मावखानांगोन नोंथ' नाथ' जों बेनिफ्राय हगार हरगोन नोंखौ नाथ' जेरावबो थांहोगोन औ नाथाय बांद्राय गोबाव नङा दे बास जोंनि हाबा जासान्दिल' ओमफ्रायथ' हाबा जाखांबा दे नोंनि गोसो बायदि न'आव आलासि जानानै थाङो गोसोबाबो थांबाय औ आफासोना दे थाथ' जगार खालामैनि आं हाबानि एसे नायथ' हिनजाव गोदाना नोंना जागोन आयै जागोन गुन्दा मानसि सना बिराद समायनाखालै नोङो ना मिनिदों माखौबा हारावरावनो जोबगासिनो थांफा होदोलै मानसिखौ थ' सिङाव बांद्रायबो बायह्रायाव थाजाया बेबि आरोबा दसे बायह्रानि बारखौबो मोनजाबाय ना नों रावखौबो बेफोरबायदि मोननो हायाथ' दाथ' हाबा मा जानो जेराव आं नोंजों हेपियानो गैयाबा मा मुलाम्फा बेफोरबायदिया चालि आरो मा बुंबावदों बियो र' नोंनि दादागिरिखौ उरायहोजोबनि आङो आं बिनिफ्रायनो ओंखारनो हागोन ना हालाबा बिसोरथ' आंखौ दाथ' आंखौसो बेफोरबायदि सानसिगोन ना न'आवबो नाथाय आं बिदियानो नङा
बेखौथ' आं मोजाङैबो सिनाया बे आंखौ बिदि लाबोना दोनफैबाय आरोथ' बिमायाबो फाग्लि फिसालायाबो फाग्लासो आं बेहाय थानो हानाय नंलालै आं माबोरै ओंखारबावगोन बिनिफ्राय हे इसोर प्लिज आंखौ हेल्प खालाम आं बे पापिजों हाबा जाथारालै नै जुरि बिजों थांमारनोसै औ थांबालाय माथो माखौथो नेबाय थानो एसे मोजाङै खबर लास्रायाबा थ' दे होमबालाय दे एमि फैद' जिराय फैद' थाबनो ओमफ्राय बे सेंग्रानि एड्रेसा माबा दासान्दि कलेजावनो फैथाराखैनो माथो र' बेखायनो आं न'नि एड्रेस मोनसे मोनखाबाय बेहायनो थांग्रोना नायनोसै दे होमबालाय सासे बाबुनिफ्राय एड्रेस मोनखाबाय आङो बेहायनो थांग्रोनोसै नायग्रोथारनोसै जोंहा नानिखौ बेनो लांमारदों ना मायो दे जिरायनो थाबनो थुदो होमबालाय जुरि मोजां हमथा जोंहा सना फुरा फुरि बिरलांखानोसैसो हे इसोर जों जेने थेने नानिखौ खबर मोनथारथोंसै ने जुरि मानो मोना जानो नानिखौ लायफिनगोन माने लायफिनखागोन थुदो बिदिबालाय लागाव जेने थेनेबाबो नागिरनानै लाबोथारनोसै जोंहा मामिखौ माथो थांदों फेदेरदों देरदों हो सोरबा ओरैनो हगारगोन नामा बेफोरबायदि औ बिमा बिफा जानानै जोंहाबो एसे माखासे सिमां दङ जायखौ जोंहा बेबायदि ओरैनो दैयाव थांनो होनो हाया गावसोर गोसो थोलायदोंमालाय मा हो गावसोर गोसो थोलायदोंमालाय मा जेबो नङा नांगौबा जों उनाव हरगोन ना बेनोथ'लैना जुरि दे दाबो जोंहा मामिखौ मोजाङै लाबोफिननो हाथोंसै हौवाखौबो नांगौलै आंनो माबायदि हौवा बेबायदि लांनो हालायलायनाय माला बिदि गोसोथोनो रोंखो होमबा आंनि आइ फिसानि जवाबा अबसे गोसोथोलायनालाय माथो होनबावनो दानि जुगावलाय ना जोंनाबोथ' आरो गोदो दङमोन गैयाथ' होनजाया दाथ' आरो गथ'फोरनि दिन बिसिनाबो थाखागोन थ' दानि खोलि जुग माथोबाव आरो फैगौ मामि सना नों बबावबा दङब्ला नोंलाय बहाथो थांखो